बोबाग्रानि थानसानो खाफुरै एमएलएनि आजोगथाय याकारे फाइनाय बृषकेतु देबबर्मा तिप्रामथानि इंगै एकसिमना विधानसभा केन्द्र बातायनानि बागै कैंडिडेट चंजागै बेबाक रायदानो मानिवै बिनि नमिनेशन याफारका रिटार्निंग अफिसारनि थानि दफानि बागै खाफुरजाक बोखानो रांबाय पाइमानिया हिनि शाखा लुकु बुस्कांगो कैंडिडेट बृषकेतु देबबर्मा साबनो बुस्कांगो साबनो उक्लोगो शराम शामुं तांनानि बिशिंतिनो लुकु काहामखाय शिजागु हिनिबो शाखा बिनि कगलामो kai tini sing nomination kaham kai riwi phaimanka chini bobagrani leadership o tiprasado sing phiyognani hinino joto yapri selaijak tini norok joto oro tini je manjaknai baksa borkatha logni thangbaika haifano sing joto no hambai mario je tini chini bobagrano hamjaklai sing joto bebakno SDM o thangui nomination rimani abo success ingkha kokai salnoi romoi sing hornoi salnoi hornoi romoi matraya mathuya mia bo hopung usigang bo hopung shorirok ekdom pura mojijak bubagra bo hanya mojijak sapung hopung tongnani ingkai rajbari o gobangma jenglal thayo kono problem krei tabuk sujaratei je chini bubagrani na harbung greater tipraland sing phainai 16 tarikh to chini boot te bishi din korikha ভোট নিয়া গুলো ত্রিপুরা হাসতেব কেব কোন রাজনৈতিক বদল অজাগাও সাইসুং সরকার গঠন খাইমান গলা जोंनो जेसेबां सेलाकनानै नांनायाबो जों खाहाम कायनो सायमानो आ जरावनो आबनो जों नायसिंलाय दंबो जों लायथांनाय सालाव गोबांबा राजनैतिक बदल नुखा जे रांनि बागै दफानो फालमानि रांनि बागै एलायन्सिंगै अ भारतवर्षनि जे राजनैतिक बदल जातीय राजनैतिक बदल लग्नो जों फालमानि नुकजाखा फियाबासिनि बुबाग्रानो कोनो राजनैतिक बदल पाइमानलिया ताखर बुखरक आबसे चिनि लाइखेनो जों खा कचमो जे जों बुबाग्रा हाय लिडार मानै तिनि बुबाग्राबो 200 कोटी 300 कोटी रां बेदक जाखा किन्तु रां आसलिया जोंनो ग्रेटर टिप्रालेन्ड से सुइरि दे ग्रेटर टिप्रालेन्ड सिरि काई जों नरबाय एलायन्स मानो जों ग्रेटर टिप्रालेन्ड से केबाबाय एलायन्स मय हिनि चिनि बुबाग्रा प्रमाण खारिका जे त्रिपुरा हास्तेबो त्रिपुरा हानि बोसारक बोथांजाना नांनाय हायसा पर्यन्त जों केबाबाय एलायन्स इंया आबनि बागै 2023 जों मिया सालनि सिमि तिनि हपुं आसुगै जत्तनो बजागा बासारिनानि नाययाखै चिनि बुबाग्रा सिलेक्ट खायै तिनि जों 42 सीट बसावो कोनो त्रिपुरा राज्य एमन कोनो लाइबुमा करे जे आंचलिक दल 42 सीट तो बजाका हिनै ताखरो बुखुरो तिनि जों साइमानो सुदे सिमना सिमिया चिनि मोहनपुर बामुतियारो जों कप्लायंनाय गाहाम कायनो साइमानो जत्तनो खादुजाक जों हायनि बागै तिनिनि सिमि ते 15 दिन जों 16 दिन मतो सामुं गाहामखाय खायलायनाय कखाय अमसिमिना आंनो रिक्वेस्ट खालायनानै मोजोङो हयतो केमनि खावो किसिसा खा दमानि एकबा खा केबें मानि हयतो भबिष्यत बृषकेतु देबबर्मानो बोद्रि खांखाय बकी आगे आईपीएफ टी खसाम खलाय फेमानि बरनो सिमिदे नायकल न आमनो किसिसा बरनो खाव दुजागै दङ आंनो बिसिगौ तिनि नरनि अ जागाव बुबाग्रानै कसम चावसावो बृषकेतु अमहाय बरगया ब केबल खानि केबल थिकिं खायनाया जतन आनि बागै समान आनि बागै तिनि अरज दे फाइनाय रगनो आं जतन कयदम चुबचिनि लिडार्स रगनो जों तिनिनि सिमि हजागमा तंनाय जे चिनि आमसाय साबर आं तुबुय चिनि बुबाग्रानि थानसानो सबायनानै नाय आमनो जों मा नायनाय ताखरो बुखरो कारण जों मो थांजानो दिके थांगै दङ सुल फाइनाय 2 तारिखआव के रिजाल्ट आपनि परने जों साइमान नाय त्रिपुराहानि तिप्रासा बम हाय जागाव थांसगुने जों गाहाम कायसे दाबि माना थांगै दङ जे अ हानि बुसारक फियक जांना जा जों तामनि बागै तिनि बीजेपी सीपीएम कांग्रेस हिनि तंसिनाबा तिनि र तिनि बेबाग न फाइदि बुबाग्रानि लगे जत्तनो जों कबकदाय जत्तनो जों रिहिननाय ताबुक सिमनानि जत्त तिप्रासारक साइमानका बिनुत कैंडिडेट मानमानि बागै दामंगल मानलियानि बागै जे दामंगल लगे तंनाय रग बेबाग न ताक फाइनाल बागै रे जों 70% voter दङ जागा सिमनाव 74% जों 74 नि बासिं जों 70% ना मारनाय जों गबा आहायनो से पास ब्ले किन्तु आहायनो पास बाय सिमिया जों तिनिसिनि एमडीसी सार दङ जों बेबाग नरक दंबयो जों 74 या जों आबनसले एबा बुइनि बुट बमानैबो जों त्रिपुराव
उदाहरण हिसाबै जों फुरुलायनो आम सुनुंथुं ताखुरो बुखुरो जत काहाम खुरुं तंबायदि तिनिनि सिमि बेबाग जागावनो हजाक तंगै जों जत खरसा मिलिलाय सामुं खायलायदि आं नंनि लगि तंगो नरकुनु वानानानि करै केबो खाजानि केबो फिकुंनि आनि थानि करै जत्तनो समानानि थानि ते जे नांकुंना आं बर सब समय न सुबासु खलायो ते खलायनाय नरक नगै मानना आनि कक बाय आनि सामुं बाय नरक मिदि मिलि आबो नरक नायनायदि ते सजतनो काहाम खुरुं तंबायदि ते जों कप्लाय नाय उंथुं हिनिनो बुबाग्रानो हामबायरिवै चिनिति प्रसाद फियक जाक्तु हिनिनो आनि कक अरनो पारिखा जतनो हामबाय खुलुमबायका ব্যুরো রিপোর্ট খুম্পই।